थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया 28 मासियाव देरहानानै सरकार सालायनो थाखाय थामथिम खालामगासिनो दं। अदेबानि गाबोननो समायखिरा लागोन। एसे बिपिएफनि मावथि हिसाबै नोंथाङा गोसोआव माबायदि मोनदों आरो मा फोरमायगोन नैबे बुब्लियाव? जे जोंनि रायजो राजानि मोनसे हप एसपिरेसन आरो जिहेतु बिटिसि जे सालायनाय जे खुंथायनि महर जा मोनसे अबस्थायाव थांदोंमोन पावार एन्ड फांसनखौ लानानै तो रायजो राजानि जे मोनसे लुबैनाय हास्थायनाय बादि बिपिएफआ 28 जे देरहासार जानो हादों बे जोंनि थाखाय ग्रेन्ड मोनसे भिक्टरि। दा बेनिनो गाबोन जिहेतु शपथ ग्रहण तो बे शपथ ग्रहणनि थाखाय बहाय फुल्लि प्रिपारेसना सोलिबाय थादों आरो बे प्रिपारेसनाव जिहेतु जोंहा हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि सारखौ जोङो बिटिसिआव खनसेबो चिफ महरै जों मोननो थांगासिनो दं नङा जोङो मोनखाबाय आरो बेजों लोगोसे गाबोननि जे मोनसे हाबाफारि बाहाय मानगोनां आसामनि जोंहा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे गभर्नर सार बिथांमोननि अनगायैबो गोबां माखासे आलासि बहाय नुजाथिफैगोन। तो बेनिनो जे मोनसे बरायनाय हाबाफारि आरो लोगोसे समायखिरानि जे मोनसे हाबाफारि बेनि जे जगार बे सोलिगासिनो दं। जोंबो बिपिएफनि वार्कार हिसाबै खुब एक्साइटेड खुब मोजां मोनदों। रायजो राजानि जे मेन्डेट बे मेन्डेटखौ जों बिपिएफ हिसाबै मोननानै खुब गोजोननाय मोनदों आरो जों बे समाव रायजो राजाफोरनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ जों जासिहरो।